बे मेलनि गेजेराव बेखौनो आं फोरमायथिनो सानो साफ्रोमबो जितु जोंनि बर' बिमा हारि आं बिथांमोनखौसो आङो बेजोंनो फोरमायनो सानो जे बिथांमोना गाव गावनि गथ'खौ फोरोंथाइ बा सोलोंथाइ होनायाव गोसो होनांगोन गोग्गो सोलोंथाइ होनांगोन मोजां सोलोंथाइ होनांगोन आरो लोगोसे समाजारि आसार खान्थिखौ फोरोंनो नांगोन आरो लोगोसे जोंनि हारिनि जिथुनाखि आसार खान्थि दङ बा जोंनि जितु हारिनि कालचार बेफोरखौ फोरोंथाइ होनो नांगोन अब्लासो जों सासे बर' हिसाबै बा जों सासे बर' ख्रिस्टियान हिसाबै जों गावखौ जों सिनायथि होनो हागोन। धोरोमखौ जोङो बुंनो थाङोब्ला मोनसे ब्रेक होननानै जोङो बुंनाय जायो नङा होमबा जोङो धोरोमखौ सिबिनो थाखाय जों माबायदि सिबिनांगोन नोंथांखौ धोरोम बुङोब्लाथ' जोङो मिथिगौ बेयाव माखासे नियम खान्थिफोर थायो नाथाय जोंनिया बेबायदि जोङो जितु ख्रिस्टियान हिसाबै जोंनि फोथायनाया बेबायदि नङा जोङो नियम खान्थिजों नङा नाथाय जोङो इसोरखौ मोनसे मान होनायजों जोङो सिबिनांगौ खुलुमनांगौ आरो इसोरनि जिथुनाखि बाथ्रा बा इसोरनि जिथुनाखि थोननाय जोङो बेबायदि जोङो थाबायनो नांगौ जों बे हिसाबै जोङो इसोरखौ जोङो सिबियो बा जों धोरोमखौ बेबायदि जोङो मानिनाय जायो। लाइमोनफोरखौ धोरोमनि बिथिङाव मा सांग्रांथि होनो सानो? आं लाइमोनफोरखौ बेखौनो आं बुंनो सानो दिनैनि बे दिनावहाय गोबां लाइमोनफ्रानो धोरोमनिफ्राय गोजान जानो हमदों बुंनो थाङोब्ला गोबां लाइमोनफ्रानो बिसेसकरि गोबां निसाफोरजोंहाय गोदोसोनानै दङ बेनिफ्राय निसाजों गोदोसोनाय लोगोसे गाव गावनि जिथुनाखि लाइफ दानाय जिथुनाखि केरियार बे गासैबो माने नस्थ' जाजोबदों दा बेनिखायनो आं खावलायो जों बयबो धोरोमनि बा जोंनि इसोरनि बायख' जिथुनाखि बाइबेलनि बाथ्रा बुंनाय बायदि जोङो थाबायनो नांगौ आरो जोङो गासै निसा बुस्थुनिफ्राय जोङो गावखौ एंगारनानै जोङो सासे नंथारगौ ख्रिस्टियान बा इसोरखौ नंथारगौ गिग्रा सासे लाइमोन हिसाबै जोङो थाबायनो नांगोन अब्ला जोङो सासे मोजां सुबुं बा जोङो सासे मोजां सासे ख्रिस्टियान जोहोलाव जोङो बेबायदि जोङो जानो हागोन। दिनै थामथि सानाव आगान सुरबाय बेवहाय दिनै बेसेबांसो सुबुं बाहागो लादों बेखौ फोरमायनो जोंथ' दाखालि 10 थारिखनिफ्राय दिनै 12सिम मोनफैबाय बे मोनफैनायाव जोङो जिबायदि सानदोंमोन 1000 मानसिल' गेदारिं जागोन होननानै सानदोंमोन नाथाय 1000नि जायगायाव जोङो दा 15000सो मानसिखौ जोङो गेदारिं जानायखौ जों नुनो मोन्दों दा बेनिखायनो जों जोबोद खुसि जों आइजोफोरल' होननानै सानदोंमोन नाथाय गोबां गथ' गथाय हौवा हिन्जाव बयबो जोंजों लोगो जानानै जोंजों रंजाफाबाय इसोर खुलुमनायाव जोंजों सहाय होनायनि थाखाय जों जोबोद खुसि। माबायदि हामबाय होनो सानदों बिथांमोनखौ नुजाफैनायनि थाखाय? जों बिथांमोनखौ माने बुंस' हायै हामबाय होनदों मानो होनोबा जों जायखौ लेंहरदों बिनिफ्राय लेंहरजायैफ्राबो जोंनिजों लोगो जानानै जोंखौ हेफाजाब होफैदों बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ जायफ्रा जोंखौ हेफाजाब होबाय बिसोरखौ रोजा रोजा जोङो जोंनि जिल्ला गिर्जा आइजो आफादनिफ्राय थोजासे हामबाय होननाय थाबाय। बेयाव बबे बबे जायगानिफ्राय फैदों ओरैनो? बेयावहाय जोङो ढेकियाजुलिनिफ्राय आरो बिश्वनाथ सारियालि आरो धेमाजि आरो गहपुर हालामनि जोङो गासै 13 डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै बे आफादखौ जोङो खुंनाय जादों। रंजादों एकदम जोंनि रंजानायखौ मा होनो रोजा रोजा रंजानाय मोन्दों आरो बेयाव लोगो लाफैनायनि थाखाय जोंनि बे कनफारेन्सआव बाहागो लानायनि थाखाय बिथां लोगो लाग्रा साफ्रोमखौबो साबायखर होनाय थाबाय गेदेर रंजानायजों साबायखर होनाय थाबाय आरो बेबायदिनो हांख्रायबावदों जों बेबायदिनो जोंनि जिथु आसा बे आसाखौ मोननो थाखाय बेबादिनो जों साफ्रोमबो आइजोफ्रा जाहाथे बेबादिनो अराय सम लोगो लानायखौ नागाराजासे जोंजों लोगो लाज्लायनानै हेफाजाब होलायनानै बेबायदिनो खुंलांबाय थानो हानायफोरबादि बिथांमोनखौबो खावलायनाय थाबावबाय आरो रंजानायजों हामबायसै।